back to my channel. Ang sino kasi ko paray bay. Ang pwede ni ang ani hore blouse ko hay gandeng na. Black color ni ko gandeng. Ang pwede makasi ko bagan gandro. Manse besar biba dong. Ang pwede manse dausri bide color dong o. Beko bagan na nang dincin deh. Thangmwna ma bay di nudang komen hot deh. Komen box hay. Bay ni. Moja undang na. Blue color ni dokna blue and white. Background na nai o size sana dong ji pura nai zadlas angna rumane cha jiane ji bai alwari oba jiane da pos monas dong mane man bokon thai pisa gorang nalai ekdom galai guzai jana dong khonbaबो mane ji nagirnaयावनो बुग्लुंजोबो हनै सासेयाबो जि सुगासिनो नानिया बेहाबो जियानो जि बुरजा आरो नै याव सासे दंबावो नै गावखौ लानाङानो हनै फिसाजोआबो नै मबाइल नायगासिनो मबाइलानोसै मामे हाय होनलाय मबाइल नायनाया देनजारखा जोबोद मोजां कम्फर्टेबल गस्लायाबो गाननो थिगानो आं मोजां मोनदों आरो ना ड्रेसखौहाय ओमफ्राय र' बेसर बिबार गस्ला आयौ मा हारला खोनाखो आं मा जाखो मा खालामदों नोंलाय इयावलाय ए आं नोंखौ थांबाय सानदों थाङाखै आं सिरि जानायखाय थांबाय सानदों ओंखाम संदों ओंख्रि संदों नै ओंख्रिल' संगोन अके आलु Mama र' आं गस्ला बेलेग सोलायलायनोसैलाय र' मादि नुयो बे दख'नाजों माबाखौ मा होनो ब्लाउसखौहाय आसामनिफ्राय आनै हरनायखौ ओरै मोजां मोनदों दै बेसर बिबारा मादि नुदों बेयो साबसिन नुदों ना बेसर बिबार गाननायखौ बिफा बेखौ मादि नुदों नायलाय बेसर बिबारखौ मोजां मोनदों हा मोजां समायना समायाखै बेरदों ए मोजां नुदों र' फालि लाबावनोसै आङो आरो मोजां नुदों र' नै वाव बेरदों गस्लाया ब्लाउसआ बे गांसेखौ मोजां मोनदों खोन्थाहरदे लोगोफोर ल' सिं होनदो गावनि ब्लाउसखौनो खोन्थालाय बायो होनदो नङाहाय आं गोदानखायसो खोन्थादों माने मैया दाखालिसो पार्सेल फैदों नालाय उदालगुरिनिफ्राय बे ब्लाउसआ स' बेखौ खोन्थादों आरोना मोजां मोननायखाय स' लोगोफोर इयो मादि नुदोंलाय नै इयो बेलेगलाय बेयो मोनसे बेलेग कालारनिलाय दख'नानि एसे समायबाय र' नानि मोना माबा गोजौआव थांनोनो थ' ओरैसो फटक लानोसै बाल आंखौ फटक लाया नोंसोरो गोजौआवहाय एफा मोजां गस्ला दख'ना मोनदों आङो नै गाननो आंखौबो लादो बाल देलायदोसो लेंबाय दायो गोजौआवहाय नानि मोना जि लाम थांनो नागिरदों थांफानोसै आंबो गाखोलांबाय गोजौखा बेबो 3 थाला 4 थाला लिफ्ट गैया गाखो माबा जिखौ लामनानै फैबाय माने गोजौआव लाइटआनो गैयामोन भिडिअ खालामनोबो जारलासो दायो फैफिनबाय आङो रुमहाय मेंलायलायबाय टेरेसआव माबायाव गाखोलांनानै टेरेसआव ओइ मम्मी
Mami này, mami khở, mami này, hả? Ai kìa được? Mami ở đây bây giờ. Đầu chí? Ô bây đầu kia lại. Đầu chí nè. Ok, mami ở bây giờ. Mami ở đây sao nào? Mami ở bây giờ. Mami à? Hả? Mami. Iya mami. Hả? We don't want love no. Mami. Ấy mà phải ấu nè, phải. Wow. Hay lệ, đi chứ. Hay lệ. Hả? Má? Mwjang. Bima. Ơi. Animal seat ku di mana? Ada. Ai. Tàu đi chỗ nào ăn gì mà mình. Ai à. Ai à. Ai à. Gile vậy chứ. Đâu. Đâu mà mình chơi nhiều đúng không? Chơi nhiều đúng không? Yêu. Khát. Khát. Baba numa bahan nữa. Baba numa bahan aku nữa. Khát nữa hửa ăn khổ. Hả? Ai số năng đi chưa? Mami. Ông lẹn cậu chú mắt được. Chú mắt được. Đây, mẹ con nó chú mắt được. Chú mắt được. Hơn à? Bad girl. Go. Bad girl. Go. Go. Go to school. Go to school. Go to school. School जाएगा? हाँ? School जाना है? School जाएगा? जाना है? नहीं जाना? School थंगन? थाङा? Okay. Ai? Boरै ना दखनाया? नों गाननाय दखनाया बोलै? नों गाननाय दखनाया दं? जि सुबाय? सुबाय? दखना गाननायखौ सुबाय? सोर सुनाय? Didi? Didi सुदों? ना बाबा? बाबा सुनाय? राजियाबो. Enggak deh mah. Ang open kamsi iku ang gaननो हाला. Ayah. Aduh, ini boलाबोयोबा माथो खोमायानो जिगोन मामाना. ना? बाबाजों थांदो. होदो. जाबाय होदो. थांसै आं. ओंखारदो आं हाला. बिदि साजोब्बाय. गावहा बोयो. ओंखारदो. ओइ मा. बाजालायबाय. आलाय. नै. Ayo. Oke doh. Bifa. Siapa nih? Bekar fैदो. Goodna साजोब्बाय. सिथाबजोब्बाय आंबो मामाया. नायलाय. सिखारबानो बुबथाखायो. नायलाय बाजाबायसो. आबैजों बाजाहैदो थां. आसामाव थांगोन. आयौ. Tulsi dapat nih anggur. Ayo. Saजोब्बाय आंखौ. दोननोसै आं. भिडिअ बनायबाय थाला. खामानि गैया. हरफिनगोन आं बिदिबा. मोजां था. एक्सन खालाम. आयौ. दखना गाननानै बिदि थंगालिसो नुयो मामि बिदिबा. जिग्रोन फाग्रोनो. ओरै फैलाय. Ai. Ai jि समायदों आंनि फिसाजोखौ. बोलो मामि एलफि. Ai. मा जाखो? जों मैथा लाबोनि मा खर' गाज्रि दे सना दे ओरै जालाय ओरै नायलाय सना. आं खिबुआव दोनदोंमोन. मामि. अट' खिबुआव. मामि. दिहाय ओरैहाय. नायलाय. नै. वाव नाइस. बिमानि ब्लाउसखौबो नांगौ हनै. वाव एक्सन. बिमानिसो इयो मामिनि. ओंख्रिफोर दंलाबायजोबो इसोरबो जायाखै. दे सना दे ओरै जा. मामि. हा? ओंख्रिया ना? माथो मैथा दं होनलाय. मैथा जेराव मोनोब्रा. मैथा जानोसैलाय गुमै माबा हाला खर'आव थाजोब्बाय. आयै दखना गानग्राया बिदि जाबाय. सना दिखाव.
जि खुसि जादों गोदानखाय दख'ना गोदान मोनबाय बोलो मामि आइ सना हाय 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 बोलो बोलो नायनो आङो मामि आं नायनो बोलो ना मामि हेस आं नायनो मामि